media viral nago ani fulmung yaparo tei hambai ang Kshatriya Samajni Ramchandra Thakurni Moyal Sardar hingke sung press meet o faimani karon hingke o basano tui sini kok banglai tongmani romance script bai naharnani hinui je salai tongmani abo sung sikriti mania Bharat Sarkar sungno riya oboni bagui je Bharat Sarkar je choli tongmani sini basa o basano naharnani hinui sung kok saplaikha te ang besi kok saya sini takuk tongo ani samo bo bistar babe sini Samajni te mo basani somonde bo bistarito saikna rewan hambai खुलुमबायखा दिनै हास्ते त्रिपुरा रायजोनि जत बुकुंबारा 19 दफा त्रिपुरासा लुगुरनो खाका हामते खाकुपुरिया पारे जों दिनै प्रेस मिटो फायगा कायसा रिजनआव तैयाखौनो जों नुलायखा थांनाय 24 तारिख अक्ट'बर 2021 इंराजि भारत सरकारनि कायसा इस्तेहार अंफरका जे जातिनि बासारनो सिक्रिट ओरिना हंके भारतनि आइखनो नांनाय हेके जोंबो नायनाय गोबांमा लुकुराव अबनति गोबांमा कक सालायगा जत लुकुरावनो नुखनानै आं खाखाय जों गोबांमा बरक सालायो 50 बছर 60 बছरनि था जों आंदोलन खामानि माया जों वानसुना नांगौ जे जों ताङै मानिया दिनै गाना गिनि जे राज्य दंमोन दिनै आसाम हिन्दी आयं मते दिनै तामिलनि हिन्दी जात्रे बोल आयं गोबांमा राज्य दं बर' किन्तु सिग्रि दंमोन जों ताङै मानिया आ जागा सय सैजाक दङ भारतबर्षनि संबिधानाव सैजाक दङ जे भारतबर्षनि जे राज्यनि बा जे लुकुरनि भाषा स्वीकृत माना हंगाय भारतनि आइखरनो बुंना नालाय आं सयके सैजाक दङ हंगे पहिला सेकां जोंनावनो मा बुजिथाय जों अर गोबांमा ककालायखा रुमान न जतन सहसंगाबो सैनानि बुजिनानि परिमानो ताबुनि लुकुराव जों रुमान बायनो सैनानि सोलोंखा कलेज इउनिभार्सिटी फरायनाय